लाइमोन सान्थौगिरि श्रीजुत राजु नार्जारि सार देशआ बेनि डिसिसनखौ नुनानै बागदावजोब्बाय बेथ' अमाखौनो जाया आं अमाखौनो जानायखौ नुफेराखै 20 बोसोर जाबाय आं प्रमद बर'जों थाफानाया अमा जानायखौ आं नुफेराखै गाहरि खवाथे মই দেখাই নাই হ্যাঁ আজি মইহে খাব বিচাৰিছিলো 1 কেজি কিন্তু बयबो देशनि माबाफ्रानो नेताफ्रानो बागदावजोब्बाय मा जाहैनो नागिरदों बियो मानो बिदि डिसिसन लादों बियो बिजेपिबो नङा कंग्रेसबो नङा रन्जन दैमारि सारखौहाय जों उदां खालामनो जोबोद नाजागासिनो दङ बिथाङा बिटिआर सुक्ति जानायनि सिगांनो बिथाङा कनभिक्ट जादोंमोन कर्टआ मोनसे भार्डिक्ट होदोंमोन जोंनि सरकार गैथ'वामोन जों तखन अपोजिशनाव दङमोन बिथाङा अलरेडि माने कनभिक्टेड आरो बिथाङा अलरेडि जेलावसो दङमोन जेलनिफ्राय दिहुनना लांनानै बिथांखौ माने बिटिआर सुक्तिखौ खालामहैहोदोंमोन सरकारा दा बिनि उनावहाय दान मोनसेनि जेहेतु पेरलाव बिथांखौ हरदोंमोन दान मोनसे जोबखांनानै बिथाङा फिन खनसेबाव जेलाव थांदों जोंनि सरकारनिफ्राय जोङो मानगोनां आसामनि आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै बिथांखौ लासै लासैनो बिथांनि केसखौ गुरै खालामलांनो बे सीएमआ एब्सोल्युट मेजरिटी मोनदों बे देशआव दा बिनि डिसिसनखौ नुनानै नेताफ्रा गाव गावबागाव स्टेटआव सिन्था खालामफिनजोबदों जोंहा मा खालामनाया मोजां চিঠি লিখাটো কিহৰ চিঠি মইতো বিজেপিৰ পৰা আৰু ৰাজু নাৰ্জাৰি হ'ল ইউপিপিএলৰ দলৰ পৰা মোৰ দলৰ কি হয় নহয় মোৰ দল আছে মোৰ দলে হেৰি কৰিব ৰাজু নাৰ্জাৰি কোন হয় চিঠি লিখাৰ ৰাজু নাৰ্জাৰি চিফ হয় নেকি আহি থাকে ৰাজু নাৰ্জাৰি যি কথা কৈছে তেওঁ কওক তেওঁ দল হিচাপে কওক তেওঁৰ দল লৈ ব্যস্ত থাকক আমাৰ বিজেপি লৈ ব্যস্ত থাকিব নালাগে নহয় বয়বো মিथिगौ बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहानो जोंनि थांनाय थैनाय साहित्य भाषा जौगानायनि खामानि मावदों बिथांमोनहा बुंदों जे दानि जि 2020 सनावहाय भारत सरकारा निउ एडुकेशन पलिसि शिक्षानि गोदान नीति बानायनो नागिरदों दाबो पार्लियामेन्टआव प्लेस जायाखै थाबैनो पार्लियामेन्टआव बेखौ प्लेस जागोन डिसकाशन जागोन भारत सरकारा बुंदों by 2020 that bill will be passed act will be enacted and implemented in the entire country आरो बे आइन मथे बेखौ होननाय जादों जोंना दा जेरैहाय मेट्रिक परीक्षा थाया होमबा मेट्रिक परीक्षाया मोनसे बिराद गिदिर लेडार जाया होमबा बे मेट्रिक परीक्षा पास जायोब्ला मोनसे लेडार बारनाय बायदि जायो दा बे मेट्रिक परीक्षा थानायनि लाबोमोन क्लास 9 10 11 12 बियो मोनसे सेक्शन जासिगोन क्लास 9 आ मोननै सेमेस्टार 10 आ मोननै सेमेस्टार 11 आ मोननै सेमेस्टार 12 आ मोननै सेमेस्टार जासिगोन बेवहाय मेट्रिक परीक्षा होनाय थानाय नङा दा क्लास 9 आव जि मिडियाम अफ इंस्ट्रक्शन लायो बियो 12 सिम जाहैगोन अखमियाफ्रा मालाय 12 सिम अखमिया फरायो बिसोरहा प्रब्लेम गैया बङालिफ्रा क्लास 10 सिम फरायो बङालि मिडियामफ्रा दा बिथांमोनहा बङालिखौनो फरायोब्ला क्लास 12 सिम जाहैसिगोन आरो बङालि लाला होनोब्ला क्लास 8 आव फोजोबनांगौ तद्रुप जोंनि बर'फ्राबो बिदिनो जादों जोङो क्लास 10 सिम फरायो दा जुदि जोङो बर'खौनो लायो अब्ला क्लास 12 सिम लाहैनांगौ आरो क्लास 12 सिम लाहैलाब्ला क्लास 8 आव फोजोबनांगौ 9 निफ्राय नों मा लायो लानो हायो दा बे बेलायाव भारत माबाया आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय जे बर'फ्रा बेखौ लुबैदोंब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया खारन बयनिबो गोसोआ दा आगोलनि बायदि नङा असमिया इन्टेलेक्चुयेलफ्राबो दा बुजिजोब्बाय जे दिस इज बेयो मोनसे पलिटिकेल इस्युल' नङा बेयो मोनसे भाषा फोथांनायनिसो बेफार बर'फ्रा जुदि 12 सिम फरायनो लुबैदों लेट देम डु व्हाइ शुड सामबडी अबस्ट्राक्ट इट बेखाय आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय अरजाया किन्तु बिथांमोनहा मोनसे डिसिसन लाबाय 95% बर' मिडियाम स्कुला जिहेतु बिटिसिआव दङ बेखाय बिटिसि अथरिटिनिफ्राय एसे अपिनियन लानाय जाथोंसै होननानै बिटिसिआव लिरहरबाय जे बर' साहित्य सभा आरो एबसुआ ओरै बिदों नोंथांमोननि अपिनियन नांगौ जोङो काउन्सिलाव रायलायबाय काउन्सिलाव रायलायनायनि उनावहाय आङो एडुकेशन डिपार्टमेन्टखौ नायनायखाय आंनो दायित्व होबाय काउन्सिलाव चिफ सारा जे बेखौ बिटिसिनि माबाया डेपुटि चिफआ नायथोंसै होननानै हगारना होबाय आङो जोंनि डिपार्टमेन्टआव रायलायबाय सेक्रेटारि डाइरेक्टर आइएस गासैखौबो लानानै
मोनसे डिसिसनाव फैबाय बेखौ लानानै मोनसे सेमिनार खालामनाय जाथोंसै साहित्य सभा एबसु आबोब गावबुरा आफाद बर'फोरनि जेसेबां आफादफोर दङ बयखौबो लेंहरनानै सावरायनाय जाथोंसै सावरायनाया जाबाय बिटिसिआनो लेंदों गासै 200 जनसो मानसि फैदों बेवहाय सावरायै सावरायै सोरबाया बुंबाय दिनैनिफ्रायनो आरम्भ खालामनांसिगोन सोरबाया बुंबाय बेखौ मानो 12 सिमल' लानो MA सिम लाहैनांसिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बर'जों फोरोंनांगौ बिसिम थांबाय बेवहाय माखासेया बुंबाय बिसेसकै जोंहा MP बिश्वजित दैमारी आं माखासे MLA फोर माखासे लेक्चार प्रफेसरफोर बुंबाय जे जोङो जोंनि बर' गथ'फ्रा बर' मिडियाम फरायनानै एमप्लयेबिलिटिया बेसेबां जाखो जादिया बेनि सायाव जोंहा एसे रिसार्चनि प्रयोजन दङ क्लास 10 सिम बर' मिडियाम फरायनानै साख्रि मावहैनो हानाय बेसेबां जाखो जादिया एमप्लयेबिलिटिया दा बिसोरनि सास्टेनेबिलिटिया बोरैहाय फैगोन बेखौ जुदि आरोबाव 2 बोसोर लेट खालामना होबावोब्ला इंलिश रोङाब्ला भबिष्यतआ मा जाहैगोन माखासेया बुंबाय बर' फरायनानै बहुत IAS जाबाय बहुत IPS जाबाय इन्जिनियार जाबाय डक्टर जाबाय मानो जाया दा बेफोरखौ लानानै आं बुंबाय गेजेराव जे अब्ला दिनैनो फाइनाल खालायाब्लानो खारन खेबसेल' रायलायदों आरो बाहाय 200 जननि बारा गैयामोन मानसिया होमबा जोंनाव जों बेसेबां बुरजा दं बर'फ्रा बेखौ मोनसे गुवार लेभेलाव रायलायबावदिनि आं अफिसारखौ बुंदों जे बेनि थाखाय मोजां मोनसे सेमिनार खालामनाय जाथोंसै जेरावहाय जेसेबां जोंनि फुराना रिटायार्ड IAS IPS फोर दङ अफिसारफोर दङ बिथांमोनखौबो लेंहरनाय जाथों फरेनाव थाहैनाय बर'फोरखौबो लेंहरनाय जाथों दिल्ली मुम्बाइ थानाय बर'फोरखौबो लेंहरनाय जाथों गिदिर मोनसे 5000 10000 जननि मोनसे मिटिं खालामनाय जाथों खारन जों जि डिसिसन लायो बियो माने पार्मानेन्ट जागोन बे खोथाखौ बुंदोंमोन आङो दा बेहाय बेखौथ' लिंस्लाबनो हायाखिसै दा बेखायनो मा खालामबाय आंनि सायाव माने गोसो गैया बर' मिडियामखौ रेल खालामनो फोजोबनोसो नागिरदों इंलिश सोनो नागिरदों इंलिश सोनायनि खुनु खोथा गैया आं बुंदोंमोन जे बेखौ क्लास 8 आव फोजोबोब्ला साबसिन जागोन नामा बेनिफ्राय जोंनि गथ'फ्रा इंलिश रोंथारनांगोन इंलिश रोङाब्ला दिनै जोंनि आं बर' मिडियामनिफ्राय फैनाय दे I speak good English किन्तु I know my limitation आङो जोंनि बेलायाव हयथ' आं मोजां इंलिश बुङो किन्तु आंनि लिमिटेशनखौथ' आं मिथिथारगौ आङो आमेरिकायाव थांनानै जुदि माबा मोनसे कनफारेन्सआव रिप्रेजेन्ट खालामनांगौब्ला the way other people speak and what I speak is there is lot of difference आं बुंदों बेखौ जों खालामस्लाबनो हायाखिसै बेवहायनो बहुत एटाक खालामबाय जे ओरै बे इउटिउबाव नुनायफ्रा नोंथांमोनहा बर' जाथिया जुदि बेखौनो लुबैबायब्ला जोंहाथ' बेखौ सावरायनांगौनि खोथायानो गैया ओंखायनो इसि मिटिं नेक्स्ट लिंनानै जोङो बेखौ क्लियार खालामबाय जे 12 सिम खालामनांगौ बेखौ खुनु बिदि सोरखौबा दखारब खालामनो सोरखौबा रायनो खुनु प्रयजनानो गैयामोन सावरायलायनानै बेखौ पार्मानेन्ट माबाया मोजां बेखौसो दिहुनलायनांगौमोन बे जादों आरोखि दा आङो इंलिशखौ रोंनांगोन मानो बुंदों जोंनि बे फरायसाफ्रा जायफ्रा दासिमबो इंलिशखौ मोजाङै आयत्त खालामनो हायाखै नोंसोरनि बे 11 12 बे समावनो जेसेबां हायो इंलिशखौ सोलोंनानै ला इंलिशआ न' मर ए लेंगुवेज भाषा नंला बियो इंलिशआ खालि भाषाल' नंला इंलिशआ मोनसे टुल्स मोनसे बुस्थु बियो जायजों माने खामानि मावनो हायो दिनै मान्दारिनजों चाइनिज मानसिफ्रा एटम बमसिम बानायदोंमोन किन्तु फैयै फैयै नुबाय बिसोरनि एटम बमाव फ्ल' भुल दङ ओंखायनो इंलिशजों सोबसिननांबाय बिसोर इंलिश सोलोंनानै इउर'पियान देशफ्रा आमेरिकाननि जि टेक्न'लजि बेखौ इन्ट्रडिउस खालामफिननांदों दिनै चाइनिज माबाफ्राबो मा होनो जापानिसफ्राबो बिदिनोमोन किन्तु दे आर अलस' कामिं बेक टु इंलिश जोंनि खाथियाव जि भुटान दङ भुटानफ्राबो भाषा गैया होमबा बिसोरबो 6टा भाषा दं राजानि भाषाया मा होनो द्रुक जंखा बे जंखा भाषाखौ बिथांमोना मिडियाम अफ इन्सट्राक्सन खालामनो हायोमोन किन्तु वर्ल्ड कमिउनिटिजों इन्टारेक्ट खालामनानै बिसोर रिसार्च खालामनानै नुबाय न' जोङो जुदि भुटानखौ डेभेलप खालामनांगौ खारन
एकदम आनएडुकेटेड माने पभार्टिजों माबानाय देशमोन बियो बिथांमोनहा दिनै इंलिश मिडियाम खालामदों बेनिफ्राय लोगो लोगो जंखा भाषाखौ कम्पालसरि साबजेक्ट लादों दिनै इन्डियायाव मोनफ्रोमबो स्टेटफोरनि गेजेराव आन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टारा बिराद गिदिरथार डिसिसन लादों जे फैगौ बे आयेनजों लोगो लानानै एन्टायर एज मेनि एज 45,000 गभर्नमेन्ट स्कुल उर्दु मिडियाम बेनिफ्राय तेलुगु मिडियाम बे मिडियामखौ एट ए टाइम 45,000 गभर्नमेन्ट स्कुल्सखौ बियो इंलिश मिडियाम खालामबाय बेनिफ्राय तेलुगुखौबो उर्दुखौबो कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै लांबाय दिनै बयबो देशआ बेनि डिसिसनखौ नुनानै बागदावजोब्बाय बयबो देशनि माबाफ्रानो नेताफ्रानो बागदावजोब्बाय मा जाहैनो नागिरदों बियो मानो बिदि डिसिसन लादों बियो बिजेपिबो नङा कंग्रेसबो नङा बे सीएमआ एब्सोल्युट मेजरिटी मोनदों बे देशआव दा बेनि डिसिसनखौ नुनानै नेताफ्रा गाव गावबागाव स्टेटआव सिन्था खालामफिनजोबदों जोंहा मा खालामनाया मोजां बेफोर खोथा आं बेनि थाखायसो बुंदोंमोन जायखिजाया मोजाङानो जालांथों जों बेखौ आसा खालामो बेनिफ्राय दा फरायसाफोरनि भबिष्यत बा जोंनि बिसिनि सायावनो जोंनि थांनाय थैनाय जों गावनि भाषाखौ लानानै गौरब दा भाषा फोथांनायनि बेलायाव भाषाखौ फेदेरनायनि बेलायाव जोङो बोरै लांनाया मोजां दा आं गोलावद्रायसो बुंनोसै बिटिसि आव माखासे सुबिदाफोर होनाय दङ आं बेखौ बे जास्ट स्टुडेन्टसफोरनि नलेजनि थाखाय आं शेयार खालामनो नागिरदों जे स्टेन्ड खालामोब्ला मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव जों बिथांमोननो 2 लाख फैसा होयो एसिस्टेन्स होयो जों बेखौ नोंथांमोननि बे सेन्ट जन्स स्कुलनिफ्राय मोनबाय थायो गतिके एइबार पायनियारनि स्टुडेन्टसफ्राबो जेन' बेखौ एभेल खालामनो हायो मोननो हायो बेखौ स्टुडेन्टसफ्रा सेस्था खालामदों फरायसोमथारदो आरो फरायनायथारनि बादै गियान मोननाया पसिबल नङा गियान मोननोब्लाथ' बिमा बिफायानो जथेस्थ' जोंनि थांनानै थानायनि बोरै जानांगौ बोरै थानांगौ बोरै रायलायनांगौ बेखिनि गियानब्लाथ' जोंनि बिमा बिफायानो जथेस्थ' खारन बिमा बिफायानो बुङो बेखौ दाफाय बेयाव दाथां बेनिफ्राय ओनसोलाव मोजाङैनो थाथों बे पायनियारा बरमायावल' नङा देग्लाय बरमायाव खालामबाय बोसोरथाम बोसोरब्रै बे सास्टेन खालामनो थाखाय सम नांगोन बेवहाय बयनिबो सापर्ट थागोन आरो बेनि माबाया जेन' गुबुनावबो पायनियार क'क्राझार पायनियार उदालगुरि पायनियार मुसलपुर पायनियार एकाडेमि तामुलपुर देनां ब्रान्स खुलिना होनबा लासैनो बेफोरनि गिदिर मोनसे अबजेक्टिभ्स लानानै बेखौ खालामखा आरो बयनिबो गोजोननाय होनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों